ini जों Sepahijala Zonal Development Office जों Inauguration Khwlaijakha Inauguration खालामनायनि बान्दाव जोंनि ब्रह्म गोनां Deputy CM फाइमानजाक फाइखा तेबो जोंनि Honorable AM Srok ब्रह्म गोनां चित्तरंजन देवबर्मा ब्रह्म गोनां राजेश त्रिपुरा ब्रह्म गोनां Khumulwngo ब्रह्म गोनां जोंनि CEO तेबो Additional CEO ते MDC दिनै जों Sepahijala Zonal ni kaisa office inauguration khwlaijakha जों नायो जोंनि ADC हाफुं फाइमानि यागुलो हासाल आमसायो थाङै अफिस वो थाङै पाब्लिक ब्लक बरनि प्रब्लेम नो फाइ साफायनायनि नाम सपोज नि जोंनि अर वेस्ट जोनाल अफिस दिनै आयं मोहन बो काम चाइरोनि फाइ अर जागामा फाइ बेलै हाकसाल गे जों नायो न गानावो टेक्सा दे खाइबानो जनगण परिसेवा रनानि बागै जों तेबो चिकन जोनाल अफिस एबा साब जोनाल अफिस अमहाय खायनानि बागै जोंनि एडिसिनि साक्थारनि दङो दिनै जों 5टा साब जोनाल निनि तागारजला आमचायो 3टा दङो निनि जंकुइजला गबर्दी निनि बिश्रामगंज महम्बो अमहायखे जों 5टा साब जोनाल नो खावै दिनै Sepahijala कायसा जोनाल अफिस Khwlaijakha ओ अफिस खालामनानै जों फाइनान्सियल अफिस सेटआप खायनाय दिनै जों जोंनि सामोन तेबो स्पीड खायनायनि बागै जों अफिस तांलायग्रानो हायखनै जों दंयावै दिनै अर जागा नों कस्त मस्त कायसा अफिस दङै जों लोकुरावनि सेवा खायनायनि बागै लोकुरावनि बागै सामोन तांनायनि बागै अरनि सिनि जेंसिनाय होनो बुंलायखा ते 3-4 मासनि बिसिगाव जों अफिस सेटिं खायनायनि दिनै थां दङो तेबो जोंनि जोनाल अफिस Kwtal खुलजानाय अनुकुटिनि राजखान्थि आमसायो तेबो जोंनि गमति जोनाल डेभलपमेन्ट अफिस बो खुलजानाय टेम्परारि अफिस अलरेडी सेटआप दङो किल्लानि साब जोनाल गानाव हमनाय अमायखे जोंनि 12टा साब जोनाल जों Kwtal खुलखा निनि सुमिलि निनि तामसनाय लालजुरि अमायखे विभिन्न जोननि जोंनि ताबो 46 साब जोनाल जों सोनाबखा टोटेलै आगे जे दंमानि एक्जिस्टिं दंमानि न ते 12टा खलायै ताबो 46 जोंनि साब जोनाल अफिस खा आगे 5टा जोनाल अफिस दंमानि ताबो 8टा जोनाल खा जों सोनाबखा टोटेलै आगे जे दंमानि एक्जिस्टिं दंमानि न ते 12टा खलायै ताबो 46 जोंनि साब जोनाल अफिस खा आगे 5टा जोनाल अफिस दंमानि ताबो 8टा जोनाल खा जों फाइनान्सियल तेबो डेभलपमेन्टनि बागै जदि जोंनि अफिस जोनाल अफिस खायनायनि नांखे एबा साब जोनाल अफिस खायनायनि नांखे जों खायनाय जाहाथे जोंनि लोकुरावनो जों सामोन गानावो सेबलाय मानाय जा